जिउनि दिगखौ थि खालाम आयदाखौ लानानै चिल्ड्रेन इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्राम CYDP हाबाफारि खुंदों। चिरां जिल्ला सालगुरि गामिनि सालगुरि बाप्टिस्ट गिर्जानि लांगोनायाव थाइखाजरा एरिया बाप्टिस्ट चार्च लाइमोन आफादनि बानजायनायाव मैया बेलासिनिफ्राय नेभिगेटिं लाइफ जिउनि दिगखौ थि खालाम आयदाखौ लानानै चिल्ड्रेन इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्राम CYDP हाबाफारि खुंदों। बे हाबाफारिखौ अक्ट'बरनि 5 अक्ट'सिम खुंफुंगोन आरो बेबायदि हाबाफारिखौ थुक्राझार बामोनगाव आमथिखा बरफोथार क'क्राझार दिखियाजुलि गहपुर नेपाल हादर आरो दादगारि एरिया आरो सरलपारा एरियायाव बे हाबाफारिखौ खुंदों। बे हाबाफारियावनो गथ'सा आरो लाइमोनफोरनो गियान होनो थाखाय आलासि लिंनानै लाबोदों। पास्टर MLC गसाइगाव रिंखां बसुमतारी। बे CYDP हाबाफारियाव गथ'सा आरो लाइमोनफोरा गासै 579 सा डेलिगेट हिसाबै बाहागो लादों आरो रबिबार गोथार सानाव 1000 निबो बांसिन बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गिबिसिनथारावनो आङो दिनै जि निउस फोरनिफ्राय सफैनाय सारमोनखौ आं हामबाय होनदों आरो दिनै जोङो मोनसे खुब रंजाथाव बाथ्रा थांनाय COVID-19 खौ लानानै जोङो नैबे CDP खौ जोङो खुंनो हायाखैमोन। गोबां बे बोसोरनैनि गेजेराव जोङो थैनायजों बेमारजों जों नारा नाथा जुजिनांदोंमोन। नाथाय जोंखौ इसोरा अननानै बेबादि समखौ लाबोफिनदों। गुबुन फोथायारिफ्राबो गुबुन धर्मनि मानसिफ्राबो गावनि खुलुमनाय गावनि धर्मजों बिसोरो इसोरनाव बिदों आरो जोङो एसे खृष्टान हिसाबै जोङो इसोरनाव बिबाय थादों बेबादि मोजां दिनखौ जोंनो नांफिनगौ आरो जोंनि जि बिसाफोर बे बिसाफोरनि थाखाय जोङो बेबादि सोलोंथाइ दिनै जोङो जिखौ बुङो CYDP चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्राम जोङो बेखौ मोननो हादों। मानो होनब्ला बेयाव जोङो दिनै बे प्रग्रामखौ जोंनि BBCनि सिङाव थानाय दालाइ आफाद जाय आफादा मिरु लाइमोन आफादखौ दैदेनो बिसिनि अर्गानाइज खालामनायाव जोङो दिनै एरिया हिसाबै जोंहा बे BBCनि आन्दाराव 7था एरियाफोर दङ। बे एरियाखौ लानानै जोङो दिनै मोनसे थाइखाजरा एरिया दिनै जोंबो बे CDP प्रग्रामखौ जोङो खालामनो हाबाय। बेनिखायनो जोङो गिबियावनो जोंनि आफा इसोरखौनो जोङो हामबाय होनदों धन्यबाद होदों। जोङो बिनि बोरजों जोङो बे समफोरखौ मोननो हादों थांनानै थानो हादों आरो जोङो दिनैनि बे मोजां प्रग्रामखौ जोङो खालामनो हादों। CDP प्रग्रामखौ जोङो मानो खालामनाय जायो होननानै बुङोब्ला जोंनि जि गथ'फोर दङ जोङो नार्सारिनिफ्राय लानानै जोङो गासैबो कलेज लेभेलसिम डिग्रियाव फरायनाय जायफ्रा लाइमोनाव गोलैयो बिसेसखि जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खालामो। मानो होनब्ला जोंनि गाबोननि थाखाय जोंनि जाय मानसिफोरखौ जोङो नांगौ बे गथ'फ्रानो जोंनि थाखाय फिउचारनि। जोङो बिसोरखौ लानानै जोंनि समाजा जोंनि न'खरा जोंनि ससाइटिफ्रा जोंनि देशआ थांनानै थायो। सासे मानसिया अरायबो जे मोनसे न'खरखौ मोनसे समाजखौ मोनसे देशखौ सासन खालामनो हायो बे नङा। फिरिनि फिरि फैयो। दिनै बे थांखिखौ लानानै जोंनि समाजाव जोंनि ससाइटियाव जोंनि धोरोमाव जोङो माब्रैबा बे देरबोनाय गथ'फोरखौ गाबोननि थाखाय मोजां खालामनो हागोन। दिनै जोङो नायोब्ला नुयो गथ'फ्रा गोबां बेबादि साननाय हनायजों बेबादि माबा मोनसे निसा बुस्थु एडिक्सन जानायजों माबा मोनसे जोंनि बे गोसोनि लुबैनाय हास्थायनाय गाज्रिफोरखौ गासैखौबो मावनो लुबैनायजों दिनै बे बारायाव बारा जानानै गाज्रिफोरजों बुंफबनानै मानसिफ्रा थैलांनो हमदों। मानसिफ्रा बेबादि गाहाय लेभेलाव थांनो नागिरदों। जोङो गोजौ लेभेलावसो जोङो थांनांगौ। जोङो बेखौ लानानै दिनै बे गथ'फोरखौ जोङो माब्रैबा मोजाङाव लाबोनो हागोन बै गाज्रिखौ गारनानै माब्रैबा जोङो मोजाङाव फैनो हागोन जोङो बेखौ लानानै जोंनि जि BBCनि सिङाव थानाय दालाइ आफादनि जि
थांखि आरो जोंनि जि आयदा टपिक बेनो जाहैबाय जोंनि जिउखौ जोङो मारै थिरां खालामनो हागोन फैबाय थानाय समनि थाखाय जोङो बेखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दं।